बेसेबां गोबावनि उनाव दिनैहाय भिडिअ लानानै फैबाय डिउटि थाङो ओंखारलायबाय लोगोफोर ओमफ्रायो एसे माबा मैयानि अखानाय फैसा मोन्दोंमोन नालाय बेखौहाय सोरबा फैसा सोलायोनो माने ट्रेन्सफार खालामला नायदों ओमफ्रायो देखायलाङोसै नोंथांमोनहाय सानथामना सानब्रै जाबायमोन भिडिअ लाबोया खारन जेबो कन्टेन्टखौनो मोनाखै बेनि थाखायहाय भिडिअ लाबोनो हायाखैमोन गाइसमोन ओमफ्राय नैबे फैसा सोलांगोननो सोयोनो नै सोलादों आंनियाथ' फैसाबो गैजाया सोबाय आंनिया सोयोनो लोगोफोर सान्दुंनो नै ओमफ्राय अट'जों थांसै सोगासिनो दं हनै सिङावहाय बेंग्लायजों माबाजों बेजों सानैजों फिसानो जोंनि रुम खाथियावनो बोनो ट्रेन्सफार खालाय आरो ओमफ्राय नोगोद फैसा लायो हाजारावहाय 25 थाखा लायो नामाथाय हाजारसे फैसा सोयोब्ला माने 25 थाखा गावनो एक्सट्रा होनांगौ आरो 2000आव 50 थाखा लायो टाइमा बारा जाबाय ओमफ्राय अट'जों थांसिगोन ओमफ्राय जा गोजांसै ना माइसुरावबो हरै आसाम बायदि मोनसै आङो ओंखायनो खेबला बेफोरबो जरा जरा खालामनानै फैदों बाया आटा अबे थाङोनो आना अटा ओरैनो साइड मोनसेल' गाखोजायो गारियाबो नै फैदो दिनैना ड्राइभारा गोदान ड्राइभारनि नामा नैबो थागोन ड्राइभार कार्ड एटाइल्स नेम शिबाना गिर गया पूरा हाँ वो फंसा गया मोनफैबाय नै गाजा जागि साव रेस्टुरेन्ट को फैसा होनो रोङि लेजि जेब्लायबो साला गाइसमोन बे फैसा मोनबावाखै नै दाबो आद्राल' मोनदोंनो बेसेबां मोनदों आद्राल' मोनगासिनो दा मावनाङासैलाय नै बाया मोजोमानो बासै आंबो भिडिअ लाबाय थानायखायनो माबा हिर'इनफोर फैयो नै 30 तारिखआव लास्ट बिदाय होना निउ इयार मा होनो वेलकाम खालामो जाहैदों साइसना बायसिना इदियाव फैसा गारनो गोरों जोङोहाय सारेना फैसाबो हैनो रोङाय नङा टाइमावहाय मालाबाबो ओमफ्राय ओरैनो सिंगारफोर डेन्स खालामग्राफोरा हिजरा स्टाइलसो लोगोफोर मेथाइ खननायानो माबा गोरलै बिबारफोरनि बायदिसो खनलाबायो रोनावलाबायो जाम्बासियान जाम्बिसियानसो आंथ' बखिखायो हिजराफोरसो बिसोरो ट्रेनाव आखाइ खबग्रा होननानैहाय लोगोफोर जोंनि मानसिखौला ओरैबायदि खामानि थुसोमो नै लोगोफोर बेफोरखौ फुगार होजोबो आरोना ओमफ्राय गावसिनि मानसि एकदम फनाव जा बिजि थायो जेबो मावा ओमफ्राय ओरैबायदि खामानि थेलान होयो मालिकआबो जेबो बुङा ओमफ्राय जा दुखु मोनबाय आरो जों ओंखायनो दा खामानि गोदानसो नागिरगासिनो लोगोफोर सोरनावबाफोर बिदिनो जुस मास्टार बा बिदिनो सार्भिस क्लिनिंफोर मानोला माने जों ज' थांनानै मावहैगोन नोङो गामियाव बुङाखै आङो जास्ट बे परदेसिफोराव जेसेबांनाखि सोरनावबा बेबायदिनो हिन्जावफोरनि थाखाय भेकेन्सि दङला नोंथांमोना मेसेन्जारफोरावहाय खोन्थाहरब्लानो जाबाय इन्सटाग्रामावहाय मेसेन्जार इन्सटाग्राम नोंथांमोना जेनेबा खोन्थाहरनो हागोन सोरनावबा जुदि भेकेन्सि दङब्ला जोंनि मानसिखौ ओरैबायदि नासयो आरोना ओमफ्राय जे खामानिखौ मावथावा नैबे खामानिखौबो मावहोयो एकदमबारे मानसि सायख' मावहोयो लोगोफोर ओमफ्राय माबा मोनसे हेल्प बिलाबो माने हेल्पबो होआ ओरैबायदि गाज्रि कन्डिसनावहाय फैबाय बिनि थाखायनो माने गावसोरथ' बुजिला ओरैबायदि दुखु मोनगोन आरोना जों बुंनाय बाथ्राखौ बेखायनो जों गावनि लेंगुवेजजोंनो बुंबाय
दा नैबेयाव जेनेबा दै मोनसे लाङो थोनदों आरोना बे दैखौनो जेनेबा बिसोरो हेल्प होले आरोना ओरैबायदि नाख्रेबो जिनाखि गावसोरनि खामानि बे खामानिखौनो गावसोर मावबावखाया ओमफ्राय जोंनि मानसिया एसे मबाइल सेरोब्लानो बिराद जेनेबा कमप्लेन होलायो खेबमा हरो भिडिअ रेजेक्टफोर संनानै जाब्लाबो कमप्लेन होयो ओमफ्राय दस्रा रेस्टुरेन्टआवथ' बिदि नङा गावसोरनि मानसिया भिडिअ संनानै लाङो जायो बे जेबो होनो आरो जास्ट जोंनि आउटनि मानसिखौ बिराद माबायो नाख्रेबो जा गोसो गाज्रि आरोना आखानो लोगोफोर सोरबाफोर आंनावहाय खामानि सोंहरनो नालाय आखानो होनखायो आङो दाफै रावबो गावसोरनि मानसिया जेबो मावा बेनिखायनो आं होनखायो जेबो हेल्प खालामा नालाय बिसोरो बेनि थाखायनो मोनायावबो माने क्लिनिं खालामनो लाबोयो आरोना हरना गुरनानो ओमफ्राय ओरै हिन्जाव मानसि होननानै थाया माबा मोनसे जायोला माने रिस्कनि खोथा थायो खाथियानो नै गावसोरनि खामानिखौ बिदि मावहोयो आरो दा गोबां मानसिया ओमफ्राय दस्रा सानो बुंलाल' उदाया गावसोरनि मानसियाथ' माहाजोन बायदि खिबाव आखाइ होलायनानैसो थायो आरो मावनो फैयो ओमफ्राय मावनो फैला माबायोसो नै रायलायनाया बांसिन